लोगोफोर दायो आङो नै जोङो लन्चआव गाखोबाय महेश्वर राजानि बायखोन्दा नेरसोन नर्मदा दैया बेनो लोगोफोर भिउआ ओरैबायदि मोजां नुयो आरोना। दायो जोङो लन्चआव दं आरोना। ओमफ्राय बे लन्चआव जोङो गाखोबाय, गाखोनायनि गेजेरजोंनो आं बे भिडिअखौ गासिबो खेबनाय जादों। दैया ओरैबायदि गिदिर जायो आरोना, ओरैबायदि गुवार मोजां बार खोलो खोलो नाङो आरोना। लन्चआ फुरा खरा खारखायो आरो। दायो आङो नै नोंथांमोननो देखायगासिनो दङ, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासे। दायो आं लन्चनिफ्राय मा मा खेबनो मोनो बेखौ आं नायगोन आरो नोंसोरनो देखायनो नाजागोन। दायो नैबे महेश्वर राजानि बायखोन्दा बै मन्दिर दङना, बेखौ आं दायो नोंसोरनो लास्टआव नैबे लन्चनिफ्राय खेबगोन। माबायदि भिउ नुयो नोंथांमोना नायलांबाय था। ओरैबायदि मानसिफोर दुगैगासिनो दं आरोना, नोंथांमोना नुगासिनो दंखायो। दायो आङो लन्चआवनो दङ, गाखोगासिनोखा जोङो। दा नोंथांमोना नायलांबायल' था भिडिअखौ माबायदि नुयो जोबजासे। दायो जों नै लन्चआव थांगासिनो दङ। दा ओरै गिदिंनानै फैखांबाय जोङो। दा नोंथांमोना नायलांबाय था। ओरैबायदि होनोबा मोजां मोनो आरोना लन्चआव गाखोबा। मानो होनोबा बारा बिराद खोलो खोलो दै बुसावलायनाय फ्राव फ्राव नांफैलायो आरो लन्च गाखोनायाव। बिराद मोजां मोनदों आं गाखोनानै। फार्स्ट टाइम आङो मध्य प्रदेशआव थांनानै बेरायनायजों लोगोसे आं लन्चबो गाखोनो मोनबाय। आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना। मानो होनोबा आं लाइफआव फार्स्ट टाइम बेनो आंनि मध्य प्रदेशआव थांनाय आरो बेरायबाय, बुहुद जायगायाव बेरायदों। बेरायनायजों लोगोसे बबावबा भिडिअखौ आं खेबनो मोननाय जायाखै, मानो होनोबा अबेबा जायगायाव खेबहोआ नालाय। बिनि थाखायनो आं भिडिअखौ लानो हानाय जायाखै आरो। दा नोंथांमोना नायलांबाय था, नैबे गासिबो महेश्वर राजानि बे बायखोन्दा नेरसोन मन्दिरनि बे गासिबो साइडनि मन्दिर फिसा फिसा आरोना। गोबां बेवहाय गोदो सोर सोर राजाया रायजो खुंलांदोंमोन, बे गासिबो मन्दिर बायनो फिसा फिसा दंजोबखायो आरोना। ओरैबायदि मोजां नुयो भिउखौ लन्चनिफ्राय खेबनो। इमान मोजां नुखादों आरो। नोंथांमोना नायलांबाय था मन्दिरखौ माबायदि नुयो। फुरा भिउ गोथां गोथां नुलायलायो आरोना। नोंथांमोना दायो नायलांबायल' था। दायो जों नैबे मन्दिरजों दाख्लै आं फार्स्ट टाइम भिडिअ देखायबाय थानाय जायगासिम मोनफैसै। लन्चआ ओरै गिदिंखांनानै फैबाय आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय था जोबजासे। भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट होनानै गाला। मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। फार्स्ट टाइम मानो होनोबा बेफोरबायदि भिडिअखौबो जोंनि बर'फोरनिफ्राय नुनो थाङा आरोना। मानो होनोबा भिडिअफोरखौबो गोजान गोजान जायगायाव खेबनानै बिदि आपल'ड होनो हानाय जाया नालाय। बांसिन ओरैबायदि एमपि मध्य प्रदेशआव थांनायानो खम खोमा आरोना। जोंनिफ्राय बिदि एक्सप्लर खालामहैनाय बेरायनायफोरखौ आं दासिमबो नुसनाखै। अबेबाफोर दङ खोमा, आं दाबो भिडिअ मोनसेबो नुनाय जायाखै आरोना। दा आं ओरैबायदि फार्स्ट टाइम आङो जाखिनि हायो आङो भिडिअखौ खेबनानै आपल'ड खालामनानै होदों आरोना। नोंथांमोना नायल' मोजाङै। मानो होनोबा मध्य प्रदेशआव थाङोबा नोंसोरो बे डाइरेक्टलि बे बानेश्वर मन्दिरबो दंखायो बे दै गेजेरावनो। डाइरेक्ट बाहाय थाङोबा नोंसोरो बेरायहैयोबा मोजाङै, मानो होनोबा नुगोन आरोना भिउखौ माबायदि नुयो। इमान गोजान गोजान जायगानिफ्राय बेरायनानै बाहाय एक्सप्लर खालामनो फैनाय मानसिफ्राबो गोबां दं आरोना। ओमफ्राय दुगैफैयो। मानो होनोबा लाइफआव फार्स्ट टाइम बयबो नुफेरै जायगायाव थाङोबा मोजां मोनो गोसोफोरखौबो। ओमफ्राय मानो होनोबा बेहाय गोजान गोजान जायगानि फैनानै मानो होनोबा नायनो फैयो नालाय, दुगैलाङो बे दैयावनो। लाइफआव आं फार्स्ट टाइम गोदो एसे उन्दै समाव लेखायावसो आं खोनाबाय थादोंमोन, फरायनोबो मोनबोखादोंमोन नालाय, नर्मदा दै होनलायलायनाय। ओमफ्राय दा आं लाइफआव फार्स्ट टाइम नुबाय आरो बेखौ। आं बबे जायगायाव दङ बेखौबो आं दासिमबो मिथिखायाखैमोन। दा मानो होनोबा मध्य प्रदेशआवसो दं आरोना बियो दैया। ओमफ्राय बिनि खाथि खाथि गासिबो फिसा फिसा मन्दिर बे महेश्वर राजानि बायखोन्दा नेरसोन जोबखानो होनजायो आरोना। बेखौ दासिमबो मोजाङै जोथोन लाखिनानै साजायनानै दोनदों आरोना। बिराद मोजां। मानो होनोबा बे गासिबो मन्दिराव अन्थाइनि दानख'नानै दोनजोबनाय आरोना। इमान मोजां साजायनाय। मारै गोदो बिदि मन्दिरखौ दानानै बानायामोनथाय, आसरितसो आरोना। नोंथांमोनाबो मालाबाफोर बेरायनो चान्सफोर जाबाय बायोबा थांबानो जाबाय आरोना। बे मध्य प्रदेशआव बेरायनानै एक्सप्लर खालामनानै माबायदि जायगाफ्रा नायनानै फैनो हागोन आरोना। नै नोंथांमोना भिउखौ नाय, इमान मानसि नायनो। नै नोंथांमोना नुगासिनो दंखायो। दायो आं लन्च जानायनिफ्राय खेबगासिनो दंखायोमोन। दायो
दा मानो होनोबा ओरैबायदि मानसि